मानसिया गावनो बिदि खोमा बेखायनो आंखौ बुंदो गाव बिदिखायनो गासिखौबो गाव बायदि सानाखै बियो नैसो नोङो खानाय गोमो आंखौबाथ' जानला माला दा बुंखा नों फोथायगोन माखौबा आं बायदिया फोथायनांलाया नङाना लासिंसिं गावासो मालायनि गोदै जाहैनानै थानांदों आंखौसो आरो हौवा बोरायनो बिदि नामा सेंग्रा बोरायनो आजिथाराबा बुरैलायनानै दासिमबो आरोथ' नोंसालाखौसो फोथायबावगौमोन आं नोंसालाखौ होमबाना माबायदि मोनगौमोन बे साल्ला गावानो नोजोरानो गोदाया मालायनि फिसाय मालायनि माबा बयफ्रेन्डखौसो खासोमोनदां ओं बेखायनोथ' दादिसो नांगौसो मोनदों बियो आथ' आंखौसो मिनिबावदोंना र' रावबो आंखौ लाङानो ओमफ्राय गावजों गाव लेबेलनिखौसो मोजां मोननांगौनो आंहा बा इसेबां दुगि धुनथुलिखौ सिनायाखै सानदोंमा आंखौ नोङो आथ' समासो खिन्थागोन सोर गोरों सोर रोङा मिथिबाय आंखौ लेखा रोङानो ओमफ्राय आंहा जेबो न'आव गैजा रोङानो बा गैजा रोङाबा आं मानसि नङा जों गावसो आंखौ जाहोफैयो ओमफ्राय गाव जाहोफैबा आंहा ओंखाम रसा नाङोखाय निसो दुनियाव बे माया बायदि खायसे मानसिबो थामारो दे साल्ला अफिसाराथ' आं सानसेबाबो जाखागोन र' नायबाय था नोङो ओमफ्राय नों अफिसार जाबा आंखौ बावनाय नङाथ' हो सानसे आं पुलिससो जाबावनोसै सानसे आं मिथिबाय बाब्रे होमबाथ' देनजारसै नङा होमबा एकदम गावख्रुबजोबथारसै नामा होमबा माथो खोथा गैया सानसे आं एकदम गाज्रि मानसिफोरखौ हमजोबगोन आं दे मोजाङानो होमबालाय आंखौल' ओमफ्राय बावनाङा दे जाम्बा नोंखौ मानो बावनांगौ जाखो दे आङो वाव देनां अफिसार जाबाथ' नों माने आङो औ माबे नोंनि खुसियाव खुसि जाबानोसै रा ना माथो होनो औ जायोथ' नाथाय मोनगोन ना मोना खाफालावसो खाफालनिसो खोथाना एसे मोजां नाजादोरा होमबानोथ' जाबायना नंगौ औ नङाबालाय माथो दा सानाम जां रागा जोंदोंना ओमफ्रायथ' आंथ' दसेल'सो थांदोंमोन ना बेखौनो रागा जोंबाय नोङो नोंखौ नङा अब्लालाय सोरखौथो नोंनि नोमा गदायखौसो रागा जोंदों आं ओमफ्रायथ' आंखौ बुंदोंमोन बियो लोगो मोननानै हौवा बोरायनो फैदों नामा होननानै हाब नोंखौसो बेबायदि होनलांबावदों बियो औलाय सानसोरां आंखौलाय मानो बिदि बुंखो दे ओमफ्रायथ' बुंदोंखि मा सानखौ फरायदों नामा नोङो बेबायदि बुंनो सोर पावार होआ बेनो मानसियानो गावनो बिदि ओमफ्राय आंखौसो बुंनो फैदों माबा थुनथुलि बिनि खोथाखौ खोनासंना मिथिबाय बे मानसिया बेबायदिनोखा मालायनि मोजांखौ नायनो हायाना मोनथिखाबायथ' आरो आं बिखौ र' फन हरनानै बुंगोन आं बेखौ नोंखौलाय मानो बिदि बुंनांगौ बियो औ ना सान जोंहालाय बेयाव बेरायनोसो फैदों औथ' आरो नङाबा माथो दे बिनि खोथाखौ दे थुदो थांसै औ थुदो थांसै ओमफ्रायथ' लोगोफोर दिनै भिडिअ एसे गुसुं जासिगोन मानो होनबा ना लोगोफोर दिनै मानोबा आंखौ जोबोद उन्दुनो ओंखारदों आरो माने एसे रेस्ट थानो लुबैदों आरोना दिनै सानफ्रामबो लाबोयोब्ला माने आरो खस्थ'बो जायो नालाय सम सम रेस्ट थानो लुबैयो लोगोफोर जेबो नङा ओमफ्राय आंनाथ' जि होदावनांगौ दं फैसा होमबासो जायो जायखिजाया लोगोफोर लाइक मोनसे कमेन्ट मोनसे खालामबानो जाबाय होमबा दसेबाबो फैदों ना ओमफ्रायथ' सान जेबो नङा दे नोंनि गदायखौ बाद दे थुदा जोंहा बेयाव साहा एसे खाबसे लोंलांसै पक'रा जालांसै औ जागोन दे थु आथ' सान गारिखौ आं सालायनोसै दे ओइद नों सालायनो मा जाखो आं रोंखायोथ' जिराय उनाव जोंफ्रासो गारि गैया जानो हागौ बायनो हाया नालाय मानि प्रब्लेम ना थेवबो थुनथुलिया नै बिमायनि दङ गामियाव बिदानि बिसोरनिखौ बिथ' सोलोङो आरोना ओइद मासे देन्जारब्रा नोङो गारिबो सालायबावोसो आरो गासिबो जिनिसखौनो एसे सोलोंखाबा गावनिनो मोजां होननायखौ मिन्थियाखै नों दा मा थिग फिउचाराव आंहाबो गारि बायनो हाब्ला हानायाथ' हागोन हाया मिन्थिला जायखिया हाब्ला आंहा रोंखाबाय आरो दे मोजां होमबालाय आथ' नोंखौ खोख्लैयाना आं मोजां बरियाखि रोंखायो आंफोरा वाव थुनथुलि ग्रेट या आइ नो दे जिरायदो दुलैयाखैथ' बेरायनोसै सानैजों गारि मटर गैया आंहा जिउआव आंनि बे गोरिब जिउआव गोरिब जानो हागौ आं खिन्थु गोसोआ गोरिब नङालै आंना नंखायाना मानोथो गोरिब जानांगौ दे ना मा होनो सान औ आइनि फनसो फैलायलांसिगोनलै बे थ'दो बुंबानो जाबाय थुनथुलिजों बेरायगासिनोलै आं आयै आजकल तेरे मेरे प्यार के चलते है जुबान पे ओहो सबको मालूम है सबको खबर हो गई तो क्या बोले आज साल के गलिया वो गोली बाइन रहा
जानो खालि आं सासेखौल' मोनथारबाय नों आयै नंनायनि नङिनि बाथ्रायानो जोबा आंखौ बखिबाबो थोआ माने ओरैबायदि जालांबाय दां आंखौ माबा मोनसे बुंनो मोनाब्ला बखिनो मोनाबा ओंखामफोरानोथ' खहाबखानाय नंला दां सोर फाग्लिया बेबायदिखौ बेसे खोनासंबावनोलाय दा आरे आंबोथ' मानसिसोना मानसिसोथ' दुखु मोननाय रागा जोंनाय बोराबनाय बेफोरथ' थाखायोनोखा जिउआव माबा बुंबाबो थोआ गोदोबो बुंबाय थायोमोन दाबो बुंबाय थायो सालायानो गावनो मोजां मोननानै लाखाबाय होमबालाय माथो गावबोथ' दा एसेसो बुजिनांगौमोन ना इसेबां गिदिर फिसाला देरलायबाय बिहामजो मोनबाय आंखौसो दावज्रोम माबा माबिनो आरो बुंनायाथ' मा बुंबावगोन मिथिला आथ' रायखोमानायालाय ओरैबा ओरै थांनानैसो रायखोमाबावो दा आंनि बिहामजोआ बिदि आंनि बिहामजोआ बिदि नों बिदि रायखोमाबाय थाबालाय मा जाबावनो आयै दे जोंना हाबायानो जाखाथारबाय हनै बिहामजो औ आयै माबा मेहेरनो फैसाखौ होबाय नों औ होबायमोन आं आयै दे बिदिबा मोजाङानो जाबाय गैया एसे खामानि दं होननानै बायहेरायावसो ओंखारलांबावबाय मानसियानो दे हा गावनि खामानि दंबालाय जेबो नङा आरो बे आलथुक फाल्थुक बेरायहैलाबायनायफोरखौसो मोजां मोना आङो आरो दाथ' हिनजाव मोनबाय माने एसे माबा बुजिनांसिगौ आरोना आंबो बुंदों बुंनायालाय आयै माबाहाय एसे एसेयाव रागा जोंग्रा हुदा दंना बेहा आरोथ' बिबौबो फैदोंमोन ना आयै गावनो लिंहरदोंमोन मेहेरनि बिबौ औ ओमफ्राय हजोंबो जोंखौ माबा पार्टि होननानै लिंहरदोंमोन बिदिनो जोंनि हाबानिनो सेलेब्रेसन खालामगोन होननानै बुंदोंमोन आरो मा बुंखो मेहेरा ओमफ्राय थांगोन ओरैनोथ' थांगोन बुंदोंमोन आथ' आयै बिमायालाय गाज्रि जानो हागौ बेना नाथाय बिबौ बिबैयाबो माबा मोनसे सिमां थागोन फिसौलाखौ लानानै जों थाङाब्लाबोथ' दुखु मोननो हागौ ना आयै औ नंनायाथ' नंगौ बिहामजो बिमायासो बेना बिदि जानो हागौ बिबै बिबौआथ' अनखायो नङा होमबा हाबायाबो नोंसिना हाखु दाखु जाबाय बिसोरबो आरो बेहायबो फैनो मोजां मोनाबा दे खेबसे थांबानो जाबाय थाङोबालाय आरो नोंखुनजोआ माबा मोनसे बुङोब्ला डाइरेक्ट आंनो खिन्थाहर मिथिबाय औ जागोन आयै थांनानै गावखौनो उल्था सोबासिन सोबाहैनि आङो लोखि सारा हिनजाव बियो आंनि एसे मोजां बिहामजो सनाखौनो सिनाय रोङाखै लोखि बिहामजोखौनो मा जाबावगोन नोंनि बिखुनजोजोंबो गोदोनिफ्रायनो आखलानो बिदिनो बेना मिथिबायना आरोथ' बे नोंनि फिसायखौ बांद्राय बुला बुसि खालामनो नागिरबा आंनोल' खिन्था मिथिबाय फिसालाबालाय मा जादों खाथेर गैया बेबायदि आखाइ थिखोबाय थानो होआहाय आङो आरोथ' नोंनि आफायाबो बहा थांखोथाय बहा लाइन मारिहैखो बियो आयै लाइन मारिहैनो औथ' र' नोंनि नोंहावाबो बेबायदि नालाय मोद्लाद्ला बेखायनोथ' मेहेराबायाबो बे एसे सनबायना बेबो आइयाबो मा बुङो एकदम खुला खुलि बुंखायो आंना डाइरेक्टनो हा आमफ्रायथ' बिहामजो गोदान जिउ मोजाङै मोजांनो संसार जालांदो मिथिबाय गोसोफ्राव एकदम गाज्रि साननायफोरखौ लाबोलाबायनाङा आरो सोरबाफोर माबा बुङोब्लाबो गोसोखौ एकदम दाद गोरा खालामनानै ला मिथिबाय औ जागोन आयै मोजां सान मोजां था खुसियै था हा दाथ' आं दङ नोंनि आफा दङ नै मेल्ला दङ आरो बिबोनां सासे दंबावोसो आरो नोंनि बिखुनजोनि बाथ्राखौ साननानै दुखु जानाङा जोंनो दंखाजोबो ना औ आयै मानोथो सानबाय थाबावनो गोसोफ्राव माने बेबायदिनो ना जेसेनो नों दुखुखौ जायगा होगोन दुखुआ एसेनो जायगा आवग्रिनानैसो लासिनगोन थारैनो नंगौ आयै मानसिनि जिउआव दुखु सुखुआ थांलाय फैलायबाबो दुखुआनो बांसिन फैखायो नङा होमबा बेखायनोथ' माखौ बुङो दुखुजोंल' बारा नाख्रेबजानो नाङा ना दे थाथ' दे बारियाव एसे खामानि दङ ओमफ्राय नोंहावनोबो साहा फुदुंना हैनि आङो लोंनो बुंदोंमोन होमबालाय साहाखौ आं हैनोसैमोन ना आयै आफानो नांथ'ला दे नों आराम रेस्ट थाथ' हाबेसे खामानि मावनो आरो आंनि आखाइनि साहाखौ लोंनो लुगैदोंनो मालाय आयौ दे होमबालाय आयै आइयाथ' जोबोद मोजां न' नोंसो बिदि जानांगौमोन आइ माया नाथाय नों मानो बिदि नङा हाबाब हाबे जोंहानि मोसौ मासेयानोथ' बहा थांखो होमबा फन हरनानैबो सोंहरबाय आं बोरायनाव हाबिबो मिन्थियासो होनबाय जेराव खादोंमोन हाबिहायथ' गैया आयै हा गोमाखोसो ना माखोसोसै नै हा माथो आबौ सानाबो दासो फैदों औ मा जाखोलै आबै माथो हारसिं रायलायबाय थाखो नोंलाय आबै हा मा होनबावनो आबौ हा दहाय नोंबोथ' खाहैयाखै नङामोन ना मोसौखौ
आं खाहैयाखैमोनलै आबै दिनै आबौआसो दहाय लांदोंमोन हाबेनथ' बहा गोमाखो जोंनि मोसौआ दहाय लायबाय आं गैया बहा थांखो होमबालाय आबै आबौनाव सोंहरबाय नोङो सोंबायहाय आबौ जेराव खादोंमोन बेहायथ' गैया मोनथियानो बेबो आइया होमबा बहाथो थांखो ना सोरजोंबासो थांफाबाय सोरनिबा मोसौजों जानो आरो र' दायो नायफिनगोन आं खबर लागोन ओमफ्राय आबै ओइ हा नोंलाय बहानिफ्राय दासो फैखो नोमाया नागिरगासिनोमोन नोंखौ फनबो हरदोंमोननो नाङाखै सासे लोगोजों थांदोंमोनलां आबै फना माने नेटवर्क गैयामोन ना बै माने जों जेराव थांदोंमोन बेहाय आयु दे होमबालाय आबौ थांदो थां आथिं आखाइ सुहैग्रो नै हाथरखि आबै साहाखौ नै फुदुंहरदोहाय नै बेवायाबो फैबाय नोंना ओमफ्रायथ' जाग्राबो एसे लाबोखादोंमोन आं आबै माबा नोंना बेवायाबो बारा जानो हायाना जि माबा उदै सासेनोहाय बाहेरानि बुस्थु जाथ'नाङा बुंदां मानोथो बिदि जालांखोबा आबै बेखौथ' हा बे बाहेरानि बुस्थु थावनि माबा माबि जानायनिनो जाखाथारदों बायदि मोनदां दै दानो माखौथो एसे उन्दुनो ओंखारखो दे माइनाव ओखि बेबि लेबेलै गाबज्रिबाबो सेंबावा ओइ बेबि आइया सेंबावालै र' नोंखौ ओइ बेबि होनदों आङो मा फाव जानायखो बे नोंना आरो इसेबां गाबज्रिबाय आं नों सेङानोबा ओरैनो गोदो गोदोसो उन्दुलांफ्लादोंमोन ना उन्दुथारदोंमोनलै बे जाबाय आंनि गोसोसो आरो अब्लाबो जेबो नङा दे माखौथो द्रामा खालामब्रा मा खालामनाय जादों बेलाय अननायब्रा अननाय लाजियाबो ओइ माखौथो लाजिनांगौरा ओमफ्रायथ' नोंबो बांद्राय लेबेल जानाङा आङो दसेल'सो लेट जाबोदो फनखौथ' माने बावलांबायना बोरैबा बावलांखो आं मिथिला दा नों बेखौनो रागा जोंबाय बेखौ रागा जोङाखै माथो आङो ओमफ्राय ओंखामालाय ओंखाम जाग्रोनोसै ओइ माबा ओंखामखौ जाथ'नो बाबायमोनलां सासे लोगोआ ओरैबायदि मेथाइ जाहरबायना आरो नोंनोबो हरदों माने लानानै फैबाय आङो बिदि मेथाइल'जों ओंखाम ओंख्रि जागोन आरो एसेबाबो जानो नांगौ ओंखामखौ आं न'निखौ जानो बाबाय नों आं संनायखौनो ओइ जाफेरो नामा बेबायदि मालाथो नों संनाय ओंखामखौ जानो बाखो दे आं जास्ट दासो दसे सिगां जानानै फैबाय नालाय ओंखामखौ माबा सरि मेथाइखौ बेखायनो दायो दसे थानानै जानोसैलै ओंखामखौ जाबाबो जानाय नङालै नङाबा दे अब्ला आथिं आखाइ सुहैबाय नङा दुगैनांगौसो दुगैनोसै डाइरेक्टनो आङो बाहेरायाव थांना बेबायदि मोजां मोनथारालै दुगैयाबा एकदम फ्रेश मोनाना औ दे होमबालाय फ्रेश जानानै लाग्रोदो नोंखौथ' बुंखादोंमोन आं ओंखामफोरखौ जानानै थाग्रो ना नेबाय थादो नेनायाथ' नेदोंमोन ओमफ्राय दा नों मेथाइ लाबोनायखायसो जानोसै आंथ' बादा होदोंमोन अब्लाबो एसेबाबो दे नों मोनजानायफोरखौसो लाबोखादों आङो नंगौ नंखाय नंगौ जायो नामा ओमफ्रायथ' मानोथो लेबेलमोन आं एसे गाबज्रिबाबो सेंलायि दा आं बुंगोन नोंबा फोथायोना फोथाया मेहेर माखौ बेलाय बुंदो मानो फोथाया जानो खोन्थाबालाय नोंनाव आइया फन हरदोंमोन बेनालाय बिदिनोसै हरलाबाय थाखायो माबा होनहरलायबाय नामा आं एसे मोजां फनखौ हमबाय बेखौ रिसिभ खालामबाय नाथाय मा जालायखो आरोलाय बेखौ बुंदो मा जायाखै मा बुंहराखै मानो माबा जाहरलायबाय नामा आरे नोंखौलाय सोरथो हमथिना दे सोर रिसिभ खालामथिनामोन बिमाया हरबाय नालाय हमबाय आरो खोन्थाहरनो सानबाय नाथाय मा बुंहरदों मिथिगौ दाउज्रोमनो आं दाउज्रोम दाउज्रोम मा ओइद गावनो दाउज्रोम बियो मानसिखौ बिदि बुंहरो नामा गावनि बिहामजोखौनो आरे आंथ' मेहेर एसे मोजां आइयैसो बुंबावदोंमोन नाथाय नङा मेहेरा फन बावलांदों इदि होनदोंमोन आङो ओद माबा जाबाय थायोरा थै सिन्था खालामना मोनथिबाय नों बिमा माबा हाथरखि थाथों मा बुंनो गोसो बुंबाय थाथों बियो नों नङा बेबि मोनथिबायना गावनो बियो गावनो बेबायदिखायनो मालायखौबो बिदि सानदों आंनि सनाखौ मानोथो बिदि बुंनांगौ दे औ बेबि औ मानोथो बुंनांगौ ना आरे बेसेथो रायबावनोब्रा आंलाय रायनो बाबायलै आं माबा फारसेजों खोनासं फारसेजों एंगार हरबानो जाबाय जेबो खालामनो हाला बियो जेनबाय जे मायो दे आं बिदिबा ओमफ्राय ओंखाम जायोबा फैद' खुना दोनसै आं ओंखामखौ दानो जाथ'लालै दायो जानोसै आङो हामा बेबायदि दुखु जानो दे हाबायावहायसो जालांसै खोमा दे आं फिथाखौनो माबा नानि फिथाखौनो थाइसे हरदोहाय आंनो माथो बरियाखानो दासो गुदुं खांदों आं नुनायावबोथ' गोथावखौनो जागोन बायदि मोनखादों मा गोथाव दे मादै जानायबासो मोनथिगोन दा
थ'थ'गैया दे आङो गोथावा जामाय गायो थुनथुलि बानायनाया आयु हामसै नों एसे थिख्लिख्लियानो बेयाव माबा फिथा दखान होबाय नानि ए जायो आंना बिदिनो होबाय थाखायो आङो हाबाब दे होमबालाय मोजाङानो नानि ओमफ्रायथ' दावदै रुनायबो दं आरो नै बेयाव माबा आं सिथावबो सावदों मिन्थिबाय मादै आयै हाजि मेला सावथारदों माथो नोङो आं सावखायो दे माबा बै फिथाखौबो आङो थाइब्रै हरदे माबा लांगोन आं न'आव जागोन दे दखान गिदिरफोरावबो माथो हाबबावनो नानि नोंनावनो जालांसै आं बे माबा साहा कापसे हरदो ओमफ्राय माबा बे फिथाखौनो हरदो आंबो आदा ओमफ्राय घुगुनि जानो घुगुनिबो दङ अ दे लाबो ओमफ्रायथ' जिरायदो आदा बेयाव आं बेखौ बोखारनि नानि माथो सावदों नोंलाय मेदाम सावनायाथ' आं गोबां सावदों फिथा सावदों ओमफ्राय माबा मा होनो सिथावबो सावदों मालपुवा दं पापर दङ ओमफ्राय गय फाथै गासिबो दंजोबो जिराय मेदाम औ साहाखौनो कापसे लोंलांसै आं नोंनि दखानाव नानि आबौ घुगुनि जालांदो नै फिथा गुदुंनो हे आबै र' आं बैयाव थांग्रोनो नागिरदों बुया दा जुबासो फैगोन नामा आंनि दखानाव फैदो आबौ दावदैबो दङ रुनायबो जालांदो ओमफ्रायथ' मालपुवाबो गुदुं एवदों आं थाब फै दे आबै दे आं फैगोन दा र' बावनो नाङा दे आबौ थाब फै दायो औ जागोन दे नोंनियावनो हाबफैगोन आं आबै र' मा लाजिनांगौ बाथ्रा दङ आं एसे मोजां होदों दखाननो आथ' लाजिनानै मा ओंखाम मोनजागोन आङो रसासो नांलाबायगोन अबावबा जाय मानसिया दानि जुगाव लाजिना न' सिङाव एब्रेनानै थायोना मालाबाबो थांनो हाया गोजौआव बेखायनो दसेब्लाबो लाजिनायफोरखौ स्राब दोनथ'नांगौहाय आथ' अबावबा सोरबा जाहोबाय थागोनलै खामायनानै रावबो गावबागाव खामायनानै जायाबा बेखायनो थुनथुलियाथ' रावखौबो आसा नेनानै थाया देनां फिसायखौबो आसा खालामनानै थाया जोंनाव हजों थांना फैनोसै ना दसे खि औ थांनायालाय जेबो प्रब्लेम नङा जुदि नोंसिनि आइयासो जेबो नाङा दे बेखौ सानना जेबो नङा आरो दाथ' नों आंनि हिन्जाव आंनि न'आवसो थांखागोन ना औ थांजागोन दे मेयो जेबो नङा आबौ आबैया बिराद गोसो मोजां दहाय फन हरनानै बुंहरबावदों मिन्थिबायना खेबसे लाबोथार आबौ होनना बुंहरदों थांगोन ना एसे मोजां गोसो लिंहरनाय बोरैबाबो मोनलायलाङो गुड गार्ल थांगोन दे गोसोफ्रावलाय गोबां सोंथि फैगासिनो नङासै आरोथ' आइयाथ' सोलायनो रोंगोन ना रोंला बेखौथ' आं मिथिला नाथाय खि आइ बायदिखौनो होनसै आरो बेबायदिना नों गोबां मानसि लोगो मोनगोन जिउआव सोरबा मोजांबो जानो हागौ गाज्रिबो जानो हागौ बेबायदिनो आं बायदिबो फाग्ला लोगो मोनगोन नङा होमबा आरोथ' नोंखौ गोबां माबा माबिबो बुंनो हागौ खायसे जेरै हमना ला आंनि आइयानो रायनोबो हागौ बायदिसिना बुंनोबो हागौ नोंनि सिगाङावबो बुंनो हागौ बा बाहेरानि मानसिफोरनि सिगाङावबो बुंनो हागौ डोन्ट केयार बेबी डोन्ट केयार बेफोरखौ आइ एम अलवेज विथ इउ नोंजों दंखायोना आङो बुंनायालाय बुंखायोना बेखौनोथ' होनदों आङो डोन्ट केयार बेफोरखौ थांबायल' था गावबागाव जिउआव मिन्थिबाय हेपि थानानै जेरै जोंना जेबो नङा गोनांथि गैया आइनि नोंखौ हाजारखि जेखि बुङा मानो नों बेबायदि नङाबानो जाबायना खि साननायफोरा मैला बासिना गावनानो मालायखौ अब्लासो बुङो गाज्रि बुंब्लाबो नों मोजाङैनो थाबाय था मिन्थिबाय खि जागोन मा मुलाम्फारा जोंहा जोंनि जिउआव हेपि दंना बास मोननांगौ खाफालाव दंमोन मोनबाय जेखि बुङा बुंथोंसै बार्डे खोनासंला आङो बेनो मोजां ना जोंहा सानैजोंनो हेपि थागोन औ माथो मोनफैलायबाय नै नोंखुनजोनि न'आ ओमफ्राय खर'सो साजोबबाय आङो ओइ मा जालायखो मा जालायखो नङा बे गारि गाखोबोनायानो बोरैबा मोनदों आंखौ थै खर' सानायनि मुलि जाना हो र' ससे लामा गाखोबोनाया बिदि मोनबाय माथो खालामबावनांगौ दे खर' साथारबायबा आंखौ आच्छा अके आं न' सिङाव थ'दो ओमफ्राय खाबसे हरग्रा होमबा आइयाबा दा मा बुङो जेबो नङा थ' दा आरामसे जिरायना गानसो खोनासंहैबाय थाबावनोसै आङो दे होमबा सनामोन दिनै भिडिअ'आ एसेनोसै बेयावनो दोनथ'लायनोसैलाय आरोना आरोथ' फैफिनसैलाय नेक्स्ट एपिसडजों अब्ला बाय बाय बयनिसिमबो अब्ला सनामोन बयनिसिमबो गुड नाइट बाय बाय मेनिफ्राय लाभ इउ आरो फैनो गोनां समाव नोंथांमोना नुनो मोनगोन थुनथुलिनि जिउआव माबा मोनसे फैगासिनो आरोना एसे इमसनेलावबो नुनो मोनसिगोन नोंथांमोना थुनथुलिखौ स' अके बाय बाय बयनिसिमबो गुड नाइट